दायो फादार जोंनि केथलिकआव हमनानै ला गोबां गोथैफोरनि थाखाय बिनाय जायो ओमफ्राय एक्सुवेलि थैबाय जोब्बाय औ गोबाङानो सानो बुङो थैबाय जोब्बाय दा बिनि अनगायैबो जों केथलिक्सफ्रा गोथैखौ मानो मान होयो स्पेसियेलि 2 तारिख नभेम्बराव गोथैसालियाव थांनानै माने समायना रमायना गोथैफोरखौ फोसाबनाय नुहैयो आरो बेवहाय दौरिया खुद गावनो थांनानैहाय मिसा बलिदान बावो बियो दा बेफोर बाइबेलजों मा सोमोन्दो दङ प्लास बे आरो फादारा बेखौ अननानै खोन्थागोन होननानै आसा खालामबावबाय बेखौ गोथैफोरनि थाखाय बिनायनि बेलायाव जों केथलिक चार्चनिफ्राय बे बिनायनि हुदाया गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो फार्स्ट सेन्चुरि खृष्टाननिफ्राय दंखायो बेखौ जोङो मोननो हायो बाइबेलावबो जोंहा माखाबेसनि नैथि बिजाबनि 12 बालाबनि 43निफ्राय फरायलांब्ला बेवहाय नों मोनगोन थैनाय सुबुंफोरनि थाखाय बुलि बावनाय बिसोर मानि थाखाय बिदि बुलि बावोमोन होननानै बुङोब्ला सासे सुबुङा थैब्ला बेहा माखासे माने पाप दंबावो दा बे पापफ्रा हमथा जानाय दंबावो बेफोरो निमाहा मोननाय बायदि बै बुलिखौ बावनानै होनाय जायो दा नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो लुगैयो दा लिगेलनि बाथ्राखौ आं बुंनो लुगैयो जेनेबा सासे मानसिया मोनसे गामिनिफ्राय सोरनिबा साइकेल गंसे खावनानै फाननानै जाबाय दा बे साइकेल खावनायखौ गामिनि मानसिफ्रा मिथिबाय मिथिनायनि उनाव गामिनि मानसिफ्रा ज' मोनसे मिटिं लिंबाय मिटिं लिंनानै बिसार जाबाय बिसाराव बै जाय मानसिया साइकेल खावदोंमोन बेखौ हमनानै लाबोबाय आरो साइकेल खावनायखौ बिसार खालामबाय बिसार खालामजायोब्ला बै साइकेल खावग्राया आइफोर आफाफोर रायजो राजाफोर बिदा फंबायफोर आंखौ निमाहा होदो होननानै बियो जेनेबा निमाहा बिबाय थारैनो रायजोफ्राथ' बेखौ निमाहाखौथ' होखागोन नाथाय बेबादि बुंनायल'जों बे जोबगोन नामा जोबा बेहा मोनसे मावनो गोनां दङ बे जाबाय क्षतिपुरन होननानै बुङो जेखौ जोङो खहा जानायखौ सुफुंफिननाय नै बेखौ बे खालामनांगौ दा बेखौ गावनो बे खालामनो हाया दा गावनावथ' गैला थाखाबो गैला फैसाबो गैला सोरबा सासे न'खरनि मानसिया बेनि थाखाय गसंनांसिगोन जामिन जानाय होननानै बुङो जों बर'आव रायजोफोर आंनो होसिगोन बिनि खहा खालामनायखौ बे साइकेल खावनायनि दामखौ आंनो होसिगोन आरो लोगोसे रायजोफ्रा फैनानै बिसार खालामनांनायनि जि फाइन नांबाय बेखौबो आं होसिगोन फाइनजों लोगोसे बै क्षतिपुरन बैयो खहा जानाय बे मोननैखौबो होफिननांगौ निमाहा बिनायाथ' बे आलदा थांबाय बे फारसे निमाहा बिनायाथ' दंखायो निमाहाखौथ' बिखानांगोन बियो निमाहा बिबायब्ला निमाहा मोनबाय नाथाय निमाहाया माब्ला जोबगोन होननानै बुङोब्ला जेब्ला क्षतिपुरनखौ बियो फुरा खालामो होनो हागोन आरो बै सुख'नांगोन आरो बै फाइनखौ बियो जेब्ला सुख'नांगोन अब्लासो बिनि निमाहाया माने बिनि निमाहा लानाया कमप्लिट जाहैबाय आरो ना फुरा जाहैबाय बेसिमहालागै माने बिनि निमाहा आबुं जाहैबाय आबुं जाहैबाय बेबादि जायो दा जोंनाबो बेबादिनो जायो जों पाप खालामबाय दाय मावबाय अब्ला जों खहा खालामो दा जों इसोरनावहाय बियोब्ला इसोराथ' निमाहा होबाय नाथाय निमाहा होनायजों लोगोसे जोंहा सुफुंफिननांगौ थायो दा नैबे सुफुंफिननांगौनि बेलायाव जोङो मोनसे मोजां खामानि मावनांगौ जायो दा बेखौबो जों मालाबा समाव मावनाय जाया नैबे आद्रा थालाङो दा बेवहायनो मा जाहैबाय जोङो बै आद्रा थालांनाय सुख'नानै सोरनिबा दाहार लानानै जाबाय नाथाय फैसाखौ होनो हास्लाबाखसै आंनि जायगायावथ' गुबुना होनांगोन ना जेनेबा आं जाबाय आंनि फिसाफ्रा होनांसिगोन आं थैनानै थाङोब्ला जानो हागौ आं सोरनिफ्रायबा दाहार लानानै जाफैबाय दा दायाथ' आंहा नांखाबायानोसै हरफिननांगौनि माबायाथ' दं दा बेखौ आं थैनाय समावथ' आं होस्लाबलांनो हायाखसै दा गुबुनासो फैनानै होफैनांसिगौ जाहैबाय माने न'खरनि मानसि सोरबा फिसाबा सोरबा बिनानाव सोरबा फंबाय अब्ला बिसोरनि सुख'नायजों बै आंनि दाया थाला नैबेबादि जायो थिग बेबादिनो जोङो बिनानै होनाया बेनो बे फार्स्ट सेन्चुरिनि खृष्टानफ्रा गोथैफोरनि थाखाय बियोमोन जुदायारि धोरोमाव बे दंखायो फोरबो जिसु खृष्टआ जुदायारि धोरोमनि मानसि एबा जुदायारि धोरोमाव बेबादिया दंखायो जेसेबां हौवा मानसिफोर दं बिथांमोना मा खालामोमोन माने बाइबेलनिफ्राय बिसोरो मेथाइफोर रोजाबो एबा बेखौ मेथाइफोरखौ खननानै आर'ज खालामोमोन बिसोरो सप्तासे बिथांमोना आर'ज खालामो आरो आइजोफ्रा बिसेस माने गाबै गाबै बिदाय होनांगौ बे मोनसे हुदाया दङ गोथैफोरनि थाखाय आरो जोबनायाव बुलि बावनाय बेबादि खालामोमोन दा जोंनि खृष्टान धोरोमाथ' जुदायारि धोरोमनिफ्राय फैदों जुदायारिया जोंनि खृष्टाननि बिमा धोरोम
जेब्ला जों बिमानाव माबा मोनसे नुयो बेखौ जोङो प्रेक्टिस खालामखायो जोंनि जिउआवबो जोंनि आइआ ओंखाम जायो आंबो ओंखाम जायो आंनि आफाया गस्ला गानो आंबो गानो नैबेबादि मोनसे जोंना मोनसे सोलिबोनाय बे मोनसे हारिमु बा माबा मोनसे दा बै समाव जोंनि जुदायारि धोरोमाव नैबे दङमोन गोथैफोरनि थाखाय बिनाया बे हुदाया दंखायो आरो बियो जिसु खृष्टनि समाव जिसुनि सोलोंसाफ्राबो बे थैनायफोरनि थाखाय बै समावबो बिबोदों बाइबेलखौ जे समावहाय लिरजानायबो जाबावाखैमोन बाइबेलाथ' लिरजादोंमोनब्लाबो बेखौ ज' खालामनाया जाबाय बेखौ 3rd सेन्सुरि 4th सेन्सुरिनिफ्रायसो माने जोङो बाइबेलखौ माबादों मोननो हादों माने 3rd सेन्सुरिसिमहालागै बाइबेला माने ज' खालामजायाखैमोन नैबे 4th सेन्सुरि जागायजेननायावसो बाइबेला माने ज' खालामजादों बाइबेला माने आलदा आलदा लेखासोमोन नालाय आरो बेखौ गनायथि होनाय जायाखैमोन जे बेयो बाइबेल बा इसोरनि गाहाम बाथ्रा होननानै गनायथि होआखैमोन गिर्जाया दा बेखौथ' 4th सेन्सुरियावसो बाइबेलखौ गनायथि होदों बै समावथ' बाइबेल गैयामोन दा बे समावनो मानसिफ्रा बेबादि थैनायफोरनि थाखाय बिनायनि मोनसे हुदाया दंखायो जोंनि खृष्टानफोरनि गेजेराव दा नैबे हुदानिफ्रायसो माने जोङो बे हुदाया दिनैसिमबो फैयै बे थैनायफोरनि थाखाय जों बिनानै होनाया बेबायदि हुदाया जोंनावबो दं नैबे गिर्जायाव दङ बे दंखायो बे हुदायावसो दङ बेयो आरो बाइबेलावबो दङ माखाबिसनि बिजाबाव बे जोंनि केथलिक बाइबेलाव जों फरायबा मोनो नाथाय बै गुबुन डिन'मिनेसननिया बे माखाबिसनि बिजाबखौ बिथांमोना बोखारखाबाय दा बेवहाय बेखौ मोननाय नंला आरो बिथांमोना बे आरो माखाबिसनि बिजाबखौ बिथांमोना बोखारदों नालाय बेखौ जों दा गुबुन डिन'मिनेसननि गुबुन डिन'मिनेसननि बाइबेलाव बे लेखायानो गैखाला माने बिसोर बोखारखाबाय बेखौ दानख'खानाय जादों नाथाय जोंनियावहाय केथलिकफोरनाव बे दङ बे बिजाबा जोंनाव दङ आरो जोंना बेबादि थैनायफोरनि थाखाय बिनाय बेबो जोंनियावहाय दङ दा बाथ्राया बेनो जाहैबाय जोङो पाप निमाहा लायो पाप निमाहा लानायल'जों बे जाजोबा नाथाय पापनि साजाबो थायो जोंहा दा जेरैहाय जोङो नुनो मोनगोन डेभिड राजानि समाव डेभिड राजाया जेब्ला बेटसेबा होनाय सासे आइजोजों बियो पापाव गोग्लैदों बियो निमाहा बिदों इसोरनियाव नोंगौ बियो थारैनो गोसो गाबदों निमाहा बिदों इसोराथ' निमाहा होदों नाथाय लोगोसे बेखौ साजा होदों साजाया माबायदि नोंनि रायजोआ खावनै जागोन बेबादि होननानै बुंदों थिग बेबादिनो डेभिड राजाया बेथ' निमाहा मोनाखै नङा मोनदों नाथाय मोनदोंब्लाबो बियो साजाबो मोनदों नैबेबादिबो जादों दा पापनि निमाहाजों लोगोसे आरो साजाबो दंबावो नैबेबादि दा जोंनाबो बेबादिनो जाहैबाय निमाहाखौथ' जोङो जेनेब्ला मोनाखै नङा मोनबाय निमाहाजों लोगोसे जोंहा सुख'नांगौआ दङ दा दाहार दङ नैबेबादिखौ जों फोथायो मानो होनब्ला सासे मानसिनि बे दाय मावनाया बेबादि जायो बिसार खालामनायाव बै साइकेल सिखावा दाय मावनायनि थाखाय निमाहा बिबाय दायखौथ' बेखौ निमाहा होखाबाय नागारखाबाय खिन्थु खथि खालामनायालाय बेखौथ' सुफुंफिननांगोन बेयो सुख'नांगोन बेखौ सुफुंफिननांगोन बियो नैबेखौ दा गुबुना खालामनानै होयोब्ला बेहा बारग'बाय नाथाय गुबुना खालामाब्लाथ' गावनो खालामनांगोन बेखौबो बे सुख'नायनि माबाखौ गोथैफोरनि थाखाय जों गोथाङै दं नालाय बिसोरनि थाखाय बिसनाया बे लाइना फैबाय माने गोथैफोरनि थाखाय जोङो बिसनानै होनाया बेनो बिथांमोना माबा मोनसे खहा खालामनानै थांबाय दा खहा खालामनायाथ' दाया जाखाबायानोसै दे बेखौ निमाहा होबाय खिन्थु बेखौथ' सुफुंफिननांगौ ना खहा खालामनायखौ सोरबा सासेयासो सुफुंफिननांगोन ना बेखौ जेब्लासिम माने सुफुंफिना बेथ' माने कमप्लिट जाया निमाहा बिनाया कमप्लिट जाया बेयो आबुं जाया बेनिखायनो निमाहा बिनाया आबुं जानो थाखायब्ला निमाहा बिनायजों लोगोसे सुख'नायाबो थादेरखानांगोन नैबेबादि जायो दा बे बेलायाव जोंना बे हुदाया दङ गोथैफोरनि थाखाय जोङो बिनानै होनाय बे हुदाया जोंनाव दं जानो हागौ बे मानसिया माने पापनि थाखायथ' निमाहा लाबाय निमाहाखौथ' मोनाखै नङा मोनबाय खिन्थु सुख'नांगौआ थालांबाय हास्लाबाखसै मोजां हाबा मावनानै सुख'नांगौमोन बे खामानिया थालांबाय दा बे बेलायाव जों बिनानै होनाय जायो आरोना जानो हागौ बेहा थालांबाय जानो हागौ बेनिखायनो बे जोंनि बिनाय गाबनायजों बै सुख'जानायखौ बियो मोननो हाबाय नैबेबादि जानानै दा सोरगो रायजोआव थांनायनि लामाया बिनि थाखाय माने आलथुवा जायो आरोना बेबादि मोजाङानो जादों दायो जों बिराद अन्थाव बाथावै खोनानो मोनबावबाय फादार पिटारनिफ्राय मोनसे बाथ्रा जेनेबा आं गोथार नङा खिन्थु आं बिस'नो हायो ना हाया जेनेबा थैनानै थांनाय जिउ आत्माफोरनि थाखाय जेनेबा सोरबा आंनि न'नि मानसि बा गुबुनानो जाथों दा बिसोरनि थाखाय जेनेबा आं गोथार नङा आंथ' मानसिसो दा मानसि हिसाबै जेनेबा अब्लाबो आं बिसोरनि थाखाय बिस'नो हायो ना हाया जेनेबा फादार नोंनिबा
गावजों गाव बिनायनि हुदाया माने जोंहा दंखायो नोंसोरो गावबा गावनि थाखाय नों आर'ज खालामनाय गुबुना गुबुननि थाखाय आर'ज खालामनाय बेफोरथ' माने हुदायाव जेब्लायबो दंखायो बाइबेलावबो बेफोर लिरनाया दङ जों गुबुननि थाखाय बिनांगौ आर'ज खालामनांगौ ना बेफोरबादिया बे दंखायो दा नों सोंनाया जानो हागौ सोरबा थैनानै थांबाय बे मानसिनाव जों ना बोरै माने बिनि जिउ आत्मानि थाखाय जों बिस'नो हायो ना हाया जेनेबा खिन्थु आं गोथार नङा खिन्थु आं बिनि थाखाय बिस'नो हायो ना हाया जेनेबा मा अनलि गोथारफ्राल' बिनि थाखाय बिस'नो हायो नामा नैबे आरो जिसु ख्रिस्ट'आथ' फैदों पापिफोरनि थाखायसो फैदों संसाराव आरो बिनायाथ' जों बयबो बिनांगौ औ दरखौ खेवनाय जागोन नागिरोब्ला नोङो मोनगोन बियोब्ला होनाय जागोन होननानै बुंदों औ बे दा बेखौ खालामनांगौआ सोरनि बे जों बयनिबो गोथाराल' दरखौ सौनांगोन गोथाराल' बिनांगोन गोथाराल' माने आंनियावहाय नागिरनो हागोन बेबादिथ' जिसुआ बुङाखै बेखौ बुंदों माने गेजेराव जेनेरेल हिसाबै बेखौ बुंनाय जादों बेवहाय बुंनो थाङोब्ला पापियासो बांसिन बिनांगौ जायो माने गोथारफ्राथ' बिस्रा नांखाला बे हिसाबै बिस्रा बिनांगौआनो गैया माने जोंहा पापि जानाय हिसाबै जोंहा बांसिन बिनांगौ जायो दा बेनिखायनो बे जिसुनि बुंनाय रावा बे पापिफोरनि थाखाय दा पापिफ्रा बिनांगौ आरो जों गावजों गाव बिलायनो हाखायो आंबो नोंनि थाखाय बिनो हायो नोंबो आंनि थाखाय बिनानै होनो हायो इसोरनिफ्राय बेबादिया हेफाजाब होलायनाय बेखौ जों खालामखानांगौ गुबुननि थाखाय बिनानै बे दंखायो फादार नैबे मोनसेबाव जेनेबा जों केथलिक्सफोरनियाव ओरैबायदि नाम जेनेबा गोथारफोर दङ जेरै जोंहा सेन्ट मेथ्यु आरो सेन्ट थमास सेन्ट स्टिफेन दा बेफोरबादिनो गोथार जानानै थांबाय बिसोरो ओमफ्राय कुइसना जाहैबाय सोरबा गोथार जानायनि सिगां बिनानै सोरबा मिराकोल जानायनि सोरनिबा लाइफ स्ट'रिखौ एसे बुंनो हागोन नामा फादार जेनेबा सोरबा थैनानै थांनाय ओमफ्राय दा बेफोरबादियाव माबा मोनसे मिराकोल जानाय माबा मोनसे बिदि जोंनियावहाय बेबादि गोबांथार दङ गोथार जानाया बे नङा जे माने डिक्लेयार होबाल'सो गोथार जाबाय सोरबा सोरबा सुबुङा जोंनि गेजेराव दं दिनैसिमबो माने गोथार बिथांमोना थैनानै थांबाय नाथाय डिक्लेयार होजायाखै डिक्लेयारा माने गासैखौबो डिक्लेयार होयो बे नङा गिर्जाया माखासे मानसिफोरखौ डिक्लेयार होनाय जायो आमुखा बा आमुखिया गोथार जाबाय बा गोथार मानसि बेबादि होननानै डिक्लेयार होनाय जाबाय दा गोबांथार मानसियानो दङ जायफोरखौ माने गिर्जाया दासिमबो डिक्लेयार होआखै बिथांमोना गोथार होननानै नाथाय बेबादि डिक्लेयार होयिखाय माने बिसोर गोथार नङा बेबादि होननानै जों बुंनो हाया बिथांमोना गोथार दा मा जाहैयो थैनायनि उनाव जाय मानसिया माने मोजां गोसोनि मानसिमोन गोथार मानसिमोन बिथांमोनाथ' इसोरनि आखायावनो दङ आरो जों बिथांमोननियावहाय खावलायोबा बिथांमोना जोंनि थाखाय जथेस्थ' बिनानै होनो हायो औ मानो होनब्ला बिथांमोना गोथारानोखासै औ मिराकोल जायो माने जोङो गोबां माने थैनानै थांनाय सुबुंफोरनाव बिनो हायो जाय मानसिफ्रा बिसेस माने मोजां मानसिमोन मोजां खामानि मावनानै थैलांबाय गोबांथार माबा मोनसे जिउआव दुखु सैनानै बा गोबां खामानि मावनानै बयनिबो मोजां मावनानै थैलांबाय सरासनस्रायै जों बेखौ मोजां मानसि होननानै जों बुंखायोना जोंनि गेजेराव जानो हागौ मोनसे मोननै फिसा फिसौ दायबो मावाखै नङा मावदोंमोनबो जानो हागौ अब्लाबो बैसोर मानसिफ्रा माने इसोरनि आखायावनो दंहैखायो दा बे हिसाबै बिथांमोना जथेस्थ' जोंनि थाखाय बिनानै होनो हायो जोंनाव बे फोथायनाया दङ मानो होननानै बुङोब्ला जोङो गोथारफोरजों माने खौसेयैनो दङ गोथां आरो गोथै जों खौसे माने जों नुलाया बेखिनि आरो फारागा बिसोरबो माने इसोरजों लोगोसे खौसे दं जोंबो खौसे दं नाथाय बिथांमोना इसोरजों खाथियाव थानाय हिसाबै बिथांमोना साबसिन माने जोंनि थाखाय बिनानै होनो हायो दा बे हिसाबै जों बिथांमोननियाव बिनाया जाहैबाय बिथांमोनखौ खावलायनाय बिसना होनो थाखाय खावलायनाय बेसो माने जों बिथांमोनखौ सिबिदों खुलुमदों इसोरबादि फुजिदों बे नङा जों जेरैहाय आइ मारियामनावहाय बियो बेबो बे आइ मारियामखौ सिबिनाय खुलुमनाय बेबादि नङा आइ मारियामखौ जों खावलायो जोंनि थाखाय बिसना होनो थाखाय बेबादिसो जेरै आं नोंखौ खावलायो आमुखा आं लोमजादोंलै आंनि थाखाय इसोरनाव एसे बिसना होदों ना नोंथांखौ आं दा जेरैहाय खावलायगोन थिग बेबादिसो आरो बै बिमा मारियामनाव बिनाया बेबादि बिसनानै होनो थाखाय खावलायनायसो आरो बियो माने गवायाव जे दा जोंहा बिराद मानसिफोर थांदों प्रेयार खालामहैदों मिराकोलबो जानायखौ खोनायो दा बेफोरबायदि फादारनावबोथ' गोबां बेबायदि एगजामपोल थागोन बिदि बिनायाव बिदि मिराकोल जानाय फिथाइखौ मोननाय बेफोरबायदि जेरै गोथार माने जन पल सेकेन्ड दा बिथांनि हाखराव माने सासे मानसिया थांनानै मा जादों बे पार्किनसन माबा जादोंमोन बेराम जादोंमोन आरो
जन पल सेकेन्डआ गोथार होननानै डिक्लेयार खालामजाथ'वाखैमोन बै समाव बिथाङा माने फोथायदों जन पलआ बे गोथारखा बेबादि होननानै जोंनि पप जोंनि आगोलनि पप जन पल सेकेन्ड बिथांनि हाखराव थांनानै बिथाङा बिहैनायजों लोगोसे माने बिथाङा माने सोखाजानायखौ मोनदों पार्किनसन्स बे माबानिफ्राय दा बेबादिनो जोंहा मादार टेरेसायाबो बेबादिनो दङ बिथांनियाव सासे आइजोआ थांनानै बेबादि सोखाजानायखौ मोनदों माने गोथै हाखराव थांनानै आर'ज खालामहैदों गोथै हाखराव थांनानै आर'ज खालामहैदों आरो बेबादिनो बिथाङा माने सोखाजानायखौ मोनदों आरो बै समाव मादार टेरेसाया माबा जायाखैमोन गोथार डिक्लेयार खालामजाबावाखै गोथार होननानै माने फोसावजाथ'वाखैमोन अब्लाबो माने बे गोथारखामोन नालाय दा बेनाव थांनानै आर'ज खालामहैनायाव आर'ज खालामनाय माने खावलायहैनाय आरो आंनि थाखाय इसोरनाव बिनानै हो बेबादिसो बियो नालाय जों गोथारफोरनाव बे जाबाय मोनसे खावलायनाय आर'ज बियो बे इसोरखौ सिबिनाय खुलुमनाय आर'ज बेबायदि नङा बेबादि नङा दा बेबादि बिनायजों माने जोङो बिसोरा माने गोथार जानायखाय इसोरजों खाथिसिन जानायखाय जोंनि थाखाय साबसिन बिनानै होनो हायो दा बेवहाय जोंहा मोजां फिथाइबो मोननो हायो दा नैबेनि थाखाय जोङो बै गोथारफोरनावहाय जों बियो जाहैबाय बियोब्ला मोनगोन आरो नोङो जेरै आन्थोनिनावहाय नों जेरैहाय माबाफोर बुस्थुफोर माबाफोर मालफोर गोमाबाय माबा जिरादफोर गोमाबाय गोथार आन्थोनिनाव बिनाय बेफोरबायदि हुदाया दङ आरो बिथांमोना जेरैहाय बियो बेबादिनो माने गोमानाय बुस्थुफोरखौ मोनफिनबाय बेबादि मोनसे माने फोरमानबो दङ दा बेखौनो आं बुंनो सानदों आरोना